बागानपारा गुदि बर' आफादनि 22थि बोसोरारि जथुम्मा आरो बागानपारा दख'रा एबसुनि 29थि बोसोरारि जथुम्माया दिनैनिफ्राय जागायबाय। बाक्सा जिल्लानि बेन्दोंआव थानाय बागानपारा गुदि बर' आफादनि 22थि बोसोरारि जथुम्मा आरो बागानपारा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि 29थि बोसोरारि जथुम्माया 1 आरो 2 डिसेम्बर साननैनि हाबाफारिजों थालकुसि गामियाव दिनैनिफ्राय जागायजेनबाय। गिबि साननि हाबाफारि बायदियै फुंबिलिनि समाव जथुम्मानि गाहाय दरखंखौ दारांगाजुलि बिटिसि बियाबनि एमसिएलए बिजितगोरा नार्जारिया बेखेवनानै होयो। लोगोसे गाहाय जौसां बेखेवनाय, थुनलाइयारि बादायलायनाय, हाबाफारि बेखेवनाय, बिफां फुलि गायनाय बायदि रोखोमनि हाबाफारिफोरा जानानै थाङो। बागानपारा गुदि बर' आफादनि 22थि बोसोरारि जथुम्मा आरो बागानपारा दख'रा एबसुनि 29थि बोसोरारि जथुम्मायाव बाहागो लानानै दारांगाजुलि बिटिसि बियाबनि एमसिएलए बिजितगोरा नार्जारिया आथिखालाव बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बर' माहारिनि रैखाथि आरो हारिखौ गोख्रों दाफुंनायनि फारसे खामानि मावनायनि बागै फोरमायथियो। बागानपारा गुदि बर' आफादनि 22थि बोसोरारि जथुम्मा आरो बागानपारा दख'रा एबसुनि 29थि बोसोरारि जथुम्माया दिनैनिफ्राय जागायबाय। बाक्सा जिल्लानि बेन्दोंआव थानाय बागानपारा गुदि बर' आफादनि 22थि बोसोरारि जथुम्मा आरो बागानपारा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि 29थि बोसोरारि जथुम्माया 1 आरो 2 डिसेम्बर साननैनि हाबाफारिजों थालकुसि गामियाव दिनैनिफ्राय जागायजेनबाय। गिबि साननि हाबाफारि बायदियै फुंबिलिनि समाव जथुम्मानि गाहाय दरखंखौ दारांगाजुलि बिटिसि बियाबनि एमसिएलए बिजितगोरा नार्जारिया बेखेवनानै होयो। लोगोसे गाहाय जौसां बेखेवनाय, थुनलाइयारि बादायलायनाय, हाबाफारि बेखेवनाय, बिफां फुलि गायनाय बायदि रोखोमनि हाबाफारिफोरा जानानै थाङो। बागानपारा गुदि बर' आफादनि 22थि बोसोरारि जथुम्मा आरो बागानपारा दख'रा एबसुनि 29थि बोसोरारि जथुम्मायाव बाहागो लानानै दारांगाजुलि बिटिसि बियाबनि एमसिएलए बिजितगोरा नार्जारिया आथिखालाव बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बर' माहारिनि रैखाथि आरो हारिखौ गोख्रों दाफुंनायनि फारसे खामानि मावनायनि बागै फोरमायथियो।